COVID-19 एबा कर'ना भाइरासजों जुजिनो थाखाय भारत हादोरावबो थांनाय 16 जानुवारिनिफ्राय दिनैसिम गासै 381 लाखनिबो बारा मानसिफोरा भेक्सिन होजाबाय। कर'ना भाइरास जाजेननायनि बोसोरसे बारलांनायनि उनाव भेक्सिन फैनाया दिनै बुहुमनाङैनो बयनिबो थाखाय गोजोनथाव रादाब। नाथाय उत्तर प्रदेशनि मोरादाबाद आरो कर्नाटकनि बेल्लारियाव कर'ना भाइरासनि भेक्सिन लानायनि सानसे उनावनो सानै मानसिनि जिउ गोमानाया बयनिबो गोसोआव मोनसे गिनाय सोमजिहोदों। कर'ना भाइरास भेक्सिन होनायनि सानथाम उनावनो बेबायदि जिउ खोमानो गोनां जानाय खौराङा दिनै बयनिबो गोसोआव मोनसे गोदान गिखांनाय सोमजिहोदों। थांनाय 16 जानुवारियाव मोरादाबाद डिस्ट्रिक्ट हस्पिटालनि सासे 52 बैसो जानाय वार्ड बयआ कर'ना भाइरासनि भेक्सिन लाखांनाय सानसे उनावनो जिउ खोमानो गोनां जायो। नाथाय मिनिस्ट्रि अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारनि एडिशनेल सेक्रेटारि बिथां मनोहर अंगानिया बिथांनि जिउ गोमानायखौ भेक्सिननि थाखाय जायाखै होननानै बुङो। साथाम गाहाय डक्टरनि पोस्ट मर्टेम रिपर्टनि बायदिब्ला बिथांनि जिउ गोमानायनि जाहोना कार्डिopulmonary डिजीज होननानै फोरमायो। कर्नाटकनि 43 बोसोरनि नैथि जिउ गोमानायनि केसआबो थिग बेबायदिनो। थांनाय 16 जानुवारि खालाराव बिथाङाबो भेक्सिन लानायनि सानसे उनावनो जिउ खोमानो गोनां जायो। विजयनगर इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइन्स बेल्लारियाव बिथांनि पोस्टमर्टेम रिपर्टआबो कार्डिopulmonary फेलियरनि थाखाय होननानै बिथां मनोहर अंगानिया बुङो। भारत बाय'टेक होननाय मोनसे इन्डियान बाय'टेक्न'लजि कम्पानिया एलार्जिक ब्लिडिं प्रब्लेम थानाय आरो प्रेगनेन्ट हिन्जावफोरखौ भेक्सिन लाथ'नो नाङा होननानै फोरमायदों। भेक्सिन लानायखौ गिनो नाङा होननानै गोबां मेडिकेल अफिसियेलफोरा बुङो आरो कर'ना भाइरासखौ फोजोबस्रांनो थाखाय बयबो भेक्सिन लानांगौ होननानै भारतनि हेल्थ मिनिस्ट्रिया फोरमायदों। ब्यूरो रिपोर्ट डेमोक्रेटिक BTC।